खुलुमबाय लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खेबसे बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै थ'दो लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नों साइड जाब्रा नोंखौ खेबा आङो मिथिबाय औ जों सानदों खेबगोन ना मा जागोन थानाया जेबो नङाना भिडिअ थानायालाय ने नङा दालाय थ'दो थाबायबाय बाजाराव मिनिलायबाव ओंखारबाय थांनो थाबायगासिनो जि गरम सान्दुं गोसाथार लाबोआसै आं ग'प्र'खौ बै बेटारिया बारा गैया ओंखायनो मबाइलजों खेबसै बेटारि मा जादों जानला मोनला दाजा नोङो मासथिनि बिदिनो बियो मैयाबो बिदिनो जादों बालसिथोब मा जादों थ'दो फैदो नै बैफोराव मोजां मोजांब्रा ओइलाय बैसोरनिखौ खा नै बिसोरनिखौ खाजायो आरो फैद' थाबायबोदो जि गरम सान्दुंबो गोसा गरम ओमफ्राय थाबायगासिनो आङो मोखां सिथर जाजोब्बाय आंना सिथर बेरजोब्बाय नै नै आं दिनै खानाय सिनखावदों बांसिन आं खानाय सिनखावामोन बिदि सिदा सिनखावामोन आरो खायथ्रासो सिनोमोन आं दिनै सिदा सिनखावदां जि बोरैबा नुखायो साइजनि गारि नेगासिनो जोङो गारिखौ मोनाखै दाबो गारियाबो दाबो सफैयाखै नेनो बालायबाय आं गारियाव दं गारियाव मोनफैबाय जों जालुकबारि मोनफैबाय दासो गारिनिफ्राय ओंखारदों मोनफैबाय बै दालाय मोनसे बख'ग्रा बेंक दंना बे ओइयो ट्रेन खाथिनि ओरैथिंजायनिया मोनसे सिङाव सेर बिदै लोंनो नागिरबाय जों थान्दा मोननाय बायदि सेर बिदै लोंबाय जों सेर बिदै लोंखांनानै फैबाय जोङो एबार थाबायबाय गरमथारमोन ना ओंखायनो थान्दा मोननाय बायदि लोंबाय आरो सेर बिदै बेंकआनो बन्द'सो दिनै गाबोन खुलिगोन होननायखाय दिनै फैदोंमोन आरो फैसा एसे बख'नो होननानै बन्द'सो बेखायनो थांफिनसै दा जानो नागिरदों जोङो नेगासिनो बानायगासिनो जाबाय आं फुसखाखौ जाखांबाय जों फुसखाखौ जाखानानै एबार भुपेन हाजरिकानि माबा माबि बानायनाय दं आरो बेखौ सिङाव हाबनानै नायनो नागिरदों लोगोफोर भुपेन हाजरिकानिया नै बेनो गेटआ बेजोंनो हाबलाङो मालाय नायसि एसे गोनां जोंहाबो लाबोबा जायो ग'प्र'खौ फैफेराखै आं सानदोंबा मन्दिरसो खोमा सानबाय थादों आङो भुपेन हाजरिकानि नै थैनायखौ मारै सावनाय मारै माबानाय
मारै मा नेम बानायनाय इसोरखौ होजोबदों नै फटक साफायनानै आरो ओमफ्राय इयो आयौ फैनायनि नायलाय गारिजों लाबोनाय समाव माबायदि मानसिया नै गारिजों लाबोनाय समाव फैनायखौ जेला माबा बिदाय होनो नागिरदों हेला समाव मानसिफ्रा नै बिराद बिर जादों आरोना नायनो बयबो नै जोङो गोजौ लास्टाव फैबाय एबार हा मा गैया नै भुपेन हाजरिकाया भुपेन हाजरिका थैनायनि हांगार लेखा फरायग्रा डायरिफोर भुपेन हाजरिका लिरनाय लेखाफोरा बिसोरो गासिबो बेनो जियाव लिरनानै होनाय बिसोरो ना भुपेन हाजरिकानि ड्रेसफ्रा बिराद बुरजा आरो देखायजोबला आङो नोंसिनो माखासेखौ देखायजोबनाय जायासै आङो बुरजाथार दंबावो आरो सिरि मोनथाम गाहायाव गोजौआव गोजौथाराव मोनथाम आरो इनि माबा दोननायफ्रा आथिङा लेथ्रा जाजोबो माथो दैया स्राय स्राय जि मोजांखा जि मानसि फैयो जि बिर जायोना बिबारा भुपेन हाजरिकानि मुर्ति आरो मुर्ति बानायनानै दोननाय दैया जि मोजां गदों नै नै बिबारा जा साय साय बिबारा मोजां मोजां बारखादों बिबारा आंखौ लाफाखोना लाफायाखै आं लाफायाखै होनखाबाय जा मोजां मोजां बिबारा जि साइज साइज बारखादों बिबारा दैयाबो नै स्राय स्राय जि मोजां गनाय थान्दानो भुपेन हाजरिकानि जिउ जारिमिनाव गासिबो दंजोबो मा नायनो लोगोफोर नोंसोरबो फैनो हागोन नोंसोरबो नायफैनो हागोन बेहाय फैनानै सोर सोर नायनो गोसो आरो नै बयबो फरायफुनाय सेंग्रा सिख्ला बयबो फैजोबो आरो उन्दै गिदिर बयबो बिनि जिउ जारिमिनखौ नायनो बिनि सोमोन्दै मिथिनो आरोना जि मोजां मोजां बिबार गायो साजायनानै दोनो लोगोफोर जा बिर जादों मोनाब्लियाव अयथासार मेला फैयो जा बुरजा मोनाब्लियावसो बांसिन फैयो बेरायनो आरो बेरायथावथावबो मोजांथारबो आरो पार्क बायदिनो बेरायनो जिरायनो थानो मोजां बिबारफोरा बिबार गोजा साजायनानै दोननाय बिबार गायनाय गोजा जेरावखि जाया मानो बिबारखौनो बांसिन नुयो आरोना साइज साइज जा मोजां मोजांबा खानोसो लुबैलायो आङो साजायनानै दोनो जि मोजां खानो गोसो जायो बिबार नुबाथाय एकदमबारे जि मोजां भुपेन हाजरिकानि नामै दिनै बाथि सावबाय थायो आरो खुलुमबाय थायो
बेनि नामै खुलुमबाय थायो आरो जेवारि बाथि दिया सावनानै होबाय थायो बिनि नामै बिनि फटक बिनि माला गानहोनानै लामा ओंखारबोनाय गेट बे बारा जि मोजां मोजां जा साइज बिबार गायनानै दसे जिरायनोसै जोङो नायखांजोब्बाय गासिखौबो दसे रेस्ट लानोसै जिरायनानै थांफिनसै जों नायखांनानै ओंखारबोबाय जों दा बे थाइजौबो ओंखारबाय लोगोफोर थाइजौआबो सालानि थाइजौ लकेल थाइजौ जाथ'वाखै नै जागासिनो आंना पार्टनारा जालमुरि जानोबा दं थांसै जोङो एबार नायखांजोब्बाय गासिखौबो देखायजोबनाय जायाखै आरो लोगोफोर बिनि जिउ जारिमिनखौ देखायजोबनाय जायासै थांफिनसै जोङो न'आव एबार